जों बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ रायलायनो थाखाय आखायाव लादों। जिसु ख्रिस्टनि सोरगोआव लांखोजानायनि सोमोन्दै बेनो जाबाय जोंनि दिनैनि टपिक। जोङो बेखौ मोननो हागोन लुकासनि गाहाम बाथ्रा 24 अध्याय 44 पदनिफ्राय लानानै 53 पदसिम। आरो जोङो नुबावगोन बेबादिनो मार्कुसनि 16 अध्याय 19 निफ्राय 20 पद, थनहरजानाय 1 अध्याय 9 निफ्राय 11 पद, गाहाम जहनि 14 अध्याय 1 निफ्राय 3 पद। जोङो बेखौ नायब्ला मिथिनो मोनगोन जिसु ख्रिस्टआ थारैनो इसोर बिफानि प्लानिंखौ मावफुंजोब्बाय। बे जाबाय इसोर बिफाया गावनि बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ बे संसाराव थोनहरबाय मानसि जातिखौ उद्धार खालामनो थाखाय, बासायनो थाखाय, पाप जिउमानिफ्राय सख'नो थाखाय। दिनै बे खामानिखौ जिसु ख्रिस्टआ संसाराव फैनानै कमप्लिटलि मावजोब्बाय। बियो जोंनि थाखाय बुजादोंमोन, क्रुसाव आलायजादोंमोन, आथिं आखायाव गाजोलजों दोजादोंमोन, खर'आवबो सुनि थफि हमहोजादोंमोन, आरो बियो अहेबफ्राव जंजोंबो सुजादोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि जोङो बे गासैबो मावनांगौ इसोर बिफानि जे प्लानिं, बे प्लानिंखौ जिसु ख्रिस्टआ मावफुंजोबनानै जिसु ख्रिस्टआ सिखांफिननानैबो बियो 40 सान 40 हर बे संसाराव थाबावनानै बिनि समा जानायखाय जिसु ख्रिस्टआ दिनैनि सानाव बियो बिफानियाव सोरगो रायजोआव बियो लांखोजाबाय। अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिबु बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो जिसु ख्रिस्टनि सोरगोआव थांनायजों जोङो बेखौनो मिथिनो हायो जिसु ख्रिस्टआ जोंनि पापफोरखौ निमाहा होनानै बियो कालबारि क्रुसाव दोगथाब जानानै बुलि जानानै थैबाय, फबजाबाय, सिखांफिनबाय, आरो बियो जोंनि गासै पापफोरखौ बेयावनो बियो बुलिजों लोगोसे बियो फोजोबस्रांबाय, आरो जोंखौ बियो सोरगो रायजोआव हाबनो हानायनि बियो गोथार खालामबाय। दिनै ख्रिस्टखौ फोथायग्रा बिबु बिनानाव नोंथांमोन, दिनै जिसु ख्रिस्टआ सोरगोआव थांनायानो जाहैबाय जों मानसिफोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांनाय। जिसु ख्रिस्टआ बुंदों जे आङो आफानि रायजोआव थांनोसै, आरो आङो बे आफानि रायजोआव थांनानै आङो नोंसोरनि थाखाय जायगा थाम थिम खालामहैनोसै। जायगा थाम थिम खालामखांनायनि उनाव आङो फैफिनगोन, आरो नोंसोरखौ आङो जेराव थायो बेयाव लांगोन, आरो आङो जेरावनो थागोन बेयावनो नोंसोरो थानो हागोन, थानो मोनगोन। जिसु ख्रिस्टआ बेबादि बाथ्राखौ बुंदों। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं, गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थागौमोन। बास्तबिक जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय जायगा थाम थिम खालामनो थांदों। जों बेखौ फोथायग्रा, जों बिनि बिसाफोर, जोङो बिनि अनजाग्रा बिसाफोर जानायखाय जायफ्रा बेखौ फोथायो, जायफ्रा बिनि थोननाय बोसोनफोरखौ लायो, बियो साफ्रोमबो सोरगो रायजोआव बिनि थाखाय मुं थिसनबाय, आरो बिनि थाखाय बियो जायगा थाम थिम खालामखाबाय। अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिबु बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो जिसु ख्रिस्टआ जेब्ला सोरगोआव थाङो, थनहरजानायनि 1 अध्याय जोङो 9 निफ्राय 11 पदआव नायब्ला नुनो मोनगोन जे बियो बेथानियानिफ्राय जैथुन हाजोआव जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरखौ बियो लिंहरलांनानै बि हाजोआवनो गावनि सोलोंग्राफोरखौ जोबथा बोर होनानै जोमै दाखासिया बेखौ साग्लोबदों आरो बेखौ लांखोलांदों गोजौ फारसे। बे समाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन लांखोजानायनि सिगां जे नोंसोरो थादो, आङो आफानि रायजोआव थांनोसै, आङो नोंसोरनि थाखाय बानसग्रा बे जाबाय गोथार जिउखौ हरगोन, आरो बे गोथार जिउखौ हरब्ला नोंसोरो बे संसारनि गासैखौबो नोंसोर मोनदांनो हागोन, बुजिनो हागोन, बिजिरनो हागोन। जिसु ख्रिस्टआ बे खोथाखौ बुंदों। बिसोरो सोंदोंमोन जे इस्राएलनि सासनखौ, रायजोखौ नोङो होफिननोसै नामा, फसंफिननोसै नामा होननानै सोंदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों
बियो आफाजों फसंजानाय सम आरो बोथोरफोरखौ मिथिनांगौ नोंसोरहा जेबो गोनांथि गैया। मानोना बियो इसोरनि इस्सा, इसोरनि सम आरो बोथोरफ्रा जेब्ला जाफुङो अब्ला बे रायजोखौ फसंगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, बे आफानि सम फसंजाखानाय बादि बे बोथोरफ्रा बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंसोरहा गोनांथि गैया। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जिसु ख्रिस्ट'आ बुंलांदों जे जेरुसालेमनिफ्राय लानानै गासै संसार मानियाव, गासै सामारिया, जुदा, जिहुदा हादर, बेफोर गासैयावबो आंनि साखिफोर जागोन, नोंसोरनो आंनो साखिफोर जागोन। आरो गाहाम रादाब, बासायजानायनि रादाबखौ नोंसोरनो राननानै होगोन। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। दिनै थारैनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापफोरखौ नागारबाय, बियो सुस्राबाय, जोंखौ गोथार खालामबाय। पाप जिउमायाव थैदोंमोनब्लाबो जोङो गोथां जिउ मोनफिनबाय। आरो थारैनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै सोरगो रायजोआव लांखोजानायजों लोगोसे जोङो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखायनो जायगा थामथिम खालामगोन। बियो जायगा थामथिम खालामखांनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैफिनगोन। जों गोथारफोरनि थाखाय जायगा थामथिम खालामखानाय बादि बियो जोंखौ लांगोन, गावजों दोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ सिमान होखाबाय, सिमान लाखाबाय। आफानि रायजोआव गोबां थाग्रा जायगाफोर दङ, गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थागौमोन। आङो नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामनो थांनोसै। जायगा थामथिम खालामखांब्लानो आङो फैफिनगोन आरो नोंसोरखौ आङो लांफैफिनगोन। बे बेसे गेदेर बाथ्रा। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जिसु ख्रिस्ट'नि बे बोसोन होनायखौ, बे रादाब होनायखौ, जिसु ख्रिस्ट'नि बे बाथ्राखौ नोंथाङा बेसेसिम फोथायो? जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव लांखोजानायखौ नोंथाङा बेसेसिम फोथायो? नोंथाङा माबादि फोथायो? फोथायोना फोथाया? जिसु ख्रिस्ट'आ जे नोंथांनि पापखौ निमाहा होबाय, नोंथांनि थाखाय बुलि जाबाय, नोंथांनि थाखाय फबजादोंमोन, बियो सिखांफिनबाय, बियो 40 सान 40 हर बे संसाराव थाबाय आरो दानो सोरगोआव लांखोजाबाय, नोंथांनि थाखाय लांखोजाबाय। नोंथाङा बिनि सायाव बेबादि फोथायनाय दङना? जुदि गैयाब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो नाजादो। जिसु ख्रिस्ट'जों सोरगो रायजोआव थांफानो थाखाय जिसु ख्रिस्ट' फैब्ला बेजों थांफानो मोननाय बादि नोंथाङा थामथिम जादो। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै समा बारा गोबाव गैलिया। जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि समा खाथिसै। जिसु ख्रिस्ट'आ गोथां आरो गोथैफोरखौ बिसार खालामफिननायनि सिगां बियो रेपचाराव गावनि गोथारफोरखौ लांनो फैगोन। बे जिसु ख्रिस्ट'आ जे आङो नोंसिनि थाखाय जायगा थामथिम खालामनो थांनोसै, बे जायगाखौ थामथिम खालामनायनि उनाव आङो फैगोन, नोंसोरखौ लांगोन, बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ बै रेपचारनि समखौ बुंदों। मानोना जिसु ख्रिस्ट'आ रेपचारनि समाव जों गोथारफोरखौ लांखोनो थाखाय फैगोन। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ हाखौ गानाय नङा, बियो हा गानाय नङा। आरो जोमैयाव बारजों जोङो बिरखोलांनानै जिसु ख्रिस्ट'जों लोगो लागोन। थैनानै थांग्रोनाय बिदा फंबाय साफ्रोमबो सिखांग्रोनानै जिसुजों बाराव जोमैयाव लोगो लाहैगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों बिरख'लांफागोन। नोंथाङा बे बाथ्राखौ फोथायोना? फोथायाखैब्ला नोंथाङा रेडि जादो। नोंथाङा नोंथांनि बे फोथायनो रोङि गोसोफोरखौ, आलांबा गोसोफोरखौ ज्राब गारनानै जिसुनिथिङै गोसो होदो। मानोना बोथोरा खाथि जाबाय। जिसु ख्रिस्ट'आ फैसिगोन। जिसु ख्रिस्ट'आ जों मानसिफोरखौ लांखोनो फैब्ला अब्ला जोङो जेन' थालाङा, नोंथाङाबो थालाङा, नोंथाङाबो जिसुनि अननायखौ मोननानै सोरगो रायजोआव जेन' बिजों थांफानो मोनो। बेनि थाखाय जोंनि दिनैनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय बे इसोरनि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव लांखोजानायनि बिसयखौ जोङो बुंबाय। अन्नानै नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल चेनेलनिफ्रायनो नोंथांमोना गोसोखांदो जे जोंखौ जेन' जिसु ख्रिस्ट'आ गोथार खालामखाबाय आरो जोङो बिजों सोरगोआव थांफानो मोनगोन होननानै। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन,
दिनैनि लेसननि गेजेरजोंनो नोंथांमोना सिरि मोनदो जिसुखौ फोथायनायाव दाबावसै उन दाजासै हागौमानि जिसु ख्रिस्ट'जों लांखोजानो गोसो हास्थायदो। जोंनि दिनैनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय बे मेसेजनि गेजेरजों नोंथाङा खोनासंनानै माबायदि मोनखो? मोजां मोनबायब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, जाहाथे जोङो बे उननि भिडिअफ्राव नोंथांमोननो जोङो आरो नुजाथिनो हायो। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों। दिनैनि जोंनि बे गस्पेल भिडिअनि प्रग्रामा एसेनोसै। जोबनायाव जिसुनि मुङै गोजोन्थों।